खुलुमबाय लोगोफोर जोङो बे भिडिअआव पलिनोमियेलनि जोङो MCQ 1 खौ लानाय जागोन नोंथांमोना क्लास 9 आरो क्लास 10 आव नोंथांमोना बिदाब गोबां राशि एबा पलिनोमियेलनि सोमोन्दै फरायबोखाबाय सिगां समाव दा जों बे क्लास 9 आरो क्लास 10 खौ बेस खालामनानै जोङो आसाम पुलिस आरो डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि थाखाय जोङो सिलेबासाव थानाय बायदियै जोङो बिदाब गोबांनिफ्राय जोङो माखासे MCQ लानाय जागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो बे आयदानि एबा पलिनोमियेल आयदानि MCQ पार्ट 2 बो फैबावगोन दा आङो पार्ट 1 आव माखासे बेसिक लेभेलनि जाथावना एबा फैथावना MCQ खौल' लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय अब्ला फैदो जोङो से नम्बर कुइसनखौ जागायनोसै से नम्बर कुइसनाव नोंथांमोननि स्क्रिनाव नोंथाङा नायदो बेयाव बुंदों नै बेबायदि कुइसनाबो जाथावना एबा फैथावना x स्क्वायर माइनास 2x प्लस 1 इज ए पलिनोमियल इन माने मा होननानै बुंदों बेयाव x स्क्वायर माइनास 2x प्लस 1 आ बां बिदाब माने 1 भेरिएबल माने मोनसे सोलायस्लु गोनां 2 भेरिएबल माने मोननै सोलायस्लु गोनां 3 भेरिएबल माने मोनथाम सोलायस्लु गोनां नन अफ द एबव माने गोजौनि मोनसेबो नङा जोंना भेरिएबल माने सोलायस्लुखौ नोंथांमोना मोनथिखागौ मा इंराजिनि हांखोफोर एबा a निफ्राय जेनेबा मासिम z सिम बेफोरखौ जोङो मा होननानै बुङोमोन भेरिएबल एबा सोलायस्लु होमबा बेयाव सोलायस्लुआ बबे बे बां बिदाब x स्क्वायर माइनास 2x प्लस 1 आव जोंना सोलायस्लुआ बेयाव x दं नङा होमबा सोलायस्लुआ x होमबा बेयाव सोलायस्लुआ मोनबेसे दङ xल' दङ xनि अनगायैथ' दस्रा गैया होमबा बेयो 1 भेरिएबला जागोन आरोखि मोनसे सोलायस्लु गोनां बां बिदाब जागोन बियो होमबा अपसन नम्बर ए आ बे कुइसननि कारेक्ट एन्सार दाना फैदो कुइसन नम्बर 2 दाना कुइसन नम्बर 2 आव फैबाय कुइसन नम्बर 2 आव नोंथांमोननि स्क्रिनाव कुइसना फरायनानै लाग्रोदो दा कोएफिशिएंट अफ x स्क्वायर इन 3x क्यूब प्लस 2x स्क्वायर माइनस x प्लस 1 इज माने नैबे 3x क्यूब प्लस 2x स्क्वायर माइनस x प्लस 1 आव x स्क्वायरनि थाफादेरखौ होननानै बुंदों बेयाव कोएफिशिएंट माने मा थाफादेर होमबा थाफादेर माने मा नोंथांमोना मोनथिगौ थाफादेर माने मा बेयाव जोंहा सोलायस्लुजों थाफानाय अनजिमाफोरखौ जोङो थाफादेर होननानै बुङो अनजिमाफोरखौ माखौ अनजिमाफोरा सोरजों थाफायो अनजिमाफोरा सोलायस्लुजों जेनेबा a निफ्राय z सिम नालाय सोलायस्लुआ होमबा बे a एबा z x जायखिजाया सोलायस्लुजों थाफानाय अनजिमाखौ जों मा होननानै बुङो थाफादेर होननानै बुङो बेयाव सोरनिखौ थाफादेरखौ सोंदों बेयाव x स्क्वायरनि होमबा x स्क्वायरनि थाफादेरा बेयाव बबे x स्क्वायरनि थाफादेरा नै बेयाव दङ x स्क्वायरनि थाफादेरा बेयाव मा 2 आ मा x स्क्वायरनि कोएफिशिएंट बेयाव होमबा बेनि कारेक्ट एन्सारा मा जागोन 2 आ जागोन 2 दंना गैया अपसनाव अपसन नम्बर बी आव 2 दं होमबा अपसन नम्बर बी आ बे कुइसननि मा कारेक्ट एन्सार नोंथांमोना होमबा थाफादेरखौबो मोनथिबाय माबायदिखौ बुङो बेयाव खोथा x किउबनि थाफादेर होननानै सोङोमोन बा x किउबनि थाफादेरा जोंना मा जागौमोन नै अनजिमाया 3 दं नालाय x किउबजों थाफानाया होमबा 3 आ जागौमोन बे आरोखि ओमफ्राय x नि थाफादेरा मा होननानै बुंबा नैबे x नि थाफादेरा मा होनबा बेयाव सिगाङाव नै माइनास दङ ओरै माइनास थारमाने -1 जागौमोन बे एन्सारा -1 दाना फैदो नेक्स्ट 3 नम्बर कुइसन कुइसन नम्बर 3 आव फैबाय कुइसन नम्बर 3 आव बुंदों a मा बाइनोमियल अफ डिग्री 20 इन द फलोइंग इज माने 20 डिग्री थानाय बिदाबनै बां बिदाबखौ बेयाव बिदों 20 डिग्री थानाय बिदाबनै राशि बेयाव नायबाय नोंसोर अपसन ए आबो बिदाबनै अपसन बी आबो बिदाबनै अपसन सी आबो बिदाबनै अपसन डी आबो बिदाबनै बाइनोमियल माने मा जोंना बिदाबनै मोननै बिदाब थानाय राशिखौ बिदाबनै होननानै बुङो आरो मोनसे बिदाब थाबा बेखौ बिदाबसे जोंहा बिदाबसेखौ मा होननानै बुङो बेखौबो मोनथिनांगोन नोंसोर बिदाबसेखौ जोंहा
monomial होननानै बुंगोन ओमफ्राय बिदाबनायखौ जोङो मा होननानै बुङो बिदाबनायखौ जोंहा बाइनोमियेल होननानै बुङो ओमफ्राय बिदाबथामबो थानो हाबावगौ एबाराव बिदाबथामखौ जोङा मा होननानै बुङो ट्रिनोमियेल होननानै जोङो बुङो बेखौबो मोनथिनांगोन बेयाव बिदाबनायखौ सोंदों नालाय ओमफ्राय डिग्रीया बेसेबां थानांगौ 20 डिग्री माने जोंना मा गोजौ पावार बेखौ होननानै बुङोमोन होमबा जोंहा बेनि कारेक्ट एन्सारा जागोन डिग्री 20 थानाया नैबे x टू दी पावर 20 प्लस 1 आ बेनि कारेक्ट एन्सार जागोन बेयो होमबा नोंथांमोना बुजिबाय दानिया फैदो क्वेश्चन नम्बर 4 क्वेश्चन नम्बर 4 आव होनदों द डिग्री अफ 4x cube minus 12x square plus 3x plus 9 is माने बेयाव 4x cube minus 12x square plus 3x plus 9 नि डिग्रीखौ बिदों बेयाव डिग्री माइनि नोंथांमोना बुजिनांगोन बां बिदाबनि खेत्रआव डिग्री माइनि जोंना मा होननानै बुङो डिग्री माइनि देरसिन पावार देरसिन पावारखौ नोंथांमोना बुजिनांगोन डिग्री माइनि जोंहा मा सोलायस्लुनि बयनिख्रुइबो देरसिन पावारखौ जोङो डिग्री होननानै बुङो नोंथांमोना निश्चय बुजिबाय होमबा बे बां बिदाबआव जोंना बयनिख्रुइबो देरसिन पावारा बबे देरसिन पावारा 3 नङा होमबा नै 4x टू दी पावर q एबा 4x q होननानै बुङो होमबा नैबे 3 खौनो जोङो मा होननानै बुंगोन बेयाव डिग्री होमबा ऑप्शन नम्बर D आ बिनि कारेक्ट एन्सार दाना फैदो नेक्स्ट 5 नम्बर क्वेश्चन दाना 5 नम्बर क्वेश्चन नोंथांमोननि स्क्रिनाव 5 नम्बर क्वेश्चनाव बुंदों x स्क्वायर माइनस x इज डैश पॉलिनोमियल माने बेयाव मा होननानै बुंदों x स्क्वायर माइनस x आ मा रोखोमनि बां बिदाब होननानै बुंदों बेयाव ऑप्शन ए आव दङ लिनियर ऑप्शन बी आव क्वाड्रेटिक ऑप्शन सी आव क्यूब्ड ऑप्शन डी आव नन ऑफ द एबव होमबा नोंथांमोना बे क्वेश्चननि एन्सारखौ होनाय सिगां लिनियरा माखौ बुङो बेखौ मोनथिनांगोन लिनियर माने हांखोआरि बां बिदाब होननानै बुङो लिनियर माने मा हांखोआरि बां बिदाबा माखौ बुङो जायनि पावारा 1 ल' थायो एबा डिग्रीया 1 ल' थायो बेखौ खोथा बेनि महरा माबायदि जागोन ax plus 1 एबा ax plus b बे महरा बेबायदि जायो लिनियर पॉलिनोमियलनिया माबायदि जायो बेबायदि ax plus 1 होनबा पावारा बेयाव एबा डिग्रीया बेयाव मा दं 1 ल' ओमफ्राय क्वाड्रेटिक माने मा जौगानाय बियो क्वाड्रेटिक माने जौगानाय होमबा बेना मा जागोन पावारा 2 थागोन आरोखि ओरैहाय ax स्क्वायर प्लस मा bx प्लस c बिदि थानो हागौ बेबायदि होमबा बेयाव नायदो डिग्रीया मा डिग्रीया बेयाव नै 2 पावारा 2 दं नालाय डिग्रीया 2 होमबा बेबायदि डिग्री 2 गोनांखौ जोङो मा होननानै बुङो क्वाड्रेटिक ओमफ्राय नैबे क्यूब माइनिथ' मोनथिखाबाय नोंथांमोना मा घनक होननानै बुङो बेखौ घनक होमबा घनकआ माबायदिखौ बुङो पावारा q एबा डिग्रीया q थागोन ax क्यूब प्लस मा bx स्क्वायर प्लस मा c प्लस d बेखौ जों मा होननानै बुङो घनक क्यूब बां बिदाब होननानै बुङो महरा बेबायदि जायो आरोखि लिरनाय महरा होमबा बेयाव जोंना नै पावारा एबा डिग्रीया 2 सो दं नालाय होमबा बेयाव नैबे क्वाड्रेटिकआ जागोन बेनि एन्सारा मा क्वाड्रेटिक एबा जौगानाया जागोन आरोखि दानिया फैदो नेक्स्ट कुइसन दाना नेक्स्ट कुइसन नम्बर 6 आव फैबाय नै x minus x cube is a dash polynomial दाना x minus x cube आ मा रोखोमनि बां बिदाब होननानै सोंदों लिनियर ना क्वाड्रेटिक ना क्यूब ना नन अफ द एबव दहायसो 5 नम्बराव आङो बुजायखाबाय लिनियरा माखौ बुङो क्वाड्रेटिकआ माखौ बुङो क्यूबआ माखौ बुङो होमबा बेयाव नायदो जों बे उल्था दङ आङो जुदि बेखौ साजायोब्ला बोरै खालामनो हायो माइनास x क्यूब प्लस x लिरनो हायो होमबा बेयाव डिग्रीया बेसेबां डिग्रीया 3 जाबाय देरसिन पावारखौनो डिग्री बुङो नालाय डिग्रीया 3 होमबा डिग्री 3 जायोबा बेखौ जों मा होननानै बुङोमोनलाय घनक माने क्यूब नैबे जागोन होमबा बेनि कारेक्ट एन्सारा दाना फैदो नेक्स्ट कुइसन दाना कुइसन नम्बर 7 आव बुंबाय कुइसन नम्बर 7 आव बुंदों 1 plus 3x is a dash polynomial नैबे से दाजाब 3x आ मा रोखोमनि बिदाब गोबां एबा बां बिदाब होमबा सिगाङावनो आं बुजायनाय बायदि नोंथांमोना नुगोन बे बां बिदाबनि डिग्रीखौ सानग्रोनांगोन बे बां बिदाबनि डिग्री माने सोलायस्लुनि पावार सोलायस्लुआ बेयाव मोनसेल' दं x नि पावारा बेसेबां 1
नै 1 x नि पावारा बेसेबां जागोन बेयाव जेबो गैया माने 1 माने बेखौ जोङो मा होननानै बुंगोन लिनियर डिग्रीया 1 जाबाथाय बेखौ जोङो मा बुंगोन लिनियर होमबा बे हांखोआरि जागोन आरोखि बे ऑप्शन नंबर ए आ बेनि करेक्ट आंसर दाना फैदो नेक्स्ट क्वेश्चन दाना क्वेश्चन नंबर 8 आव बुंदों द भेल्यू अफ fx इक्वल 5x minus 4x square plus 3 when x is मा -1 जुदि जोंना मान बिदों बेयाव x नि माना जुदि -1 जायोब्ला होमबा बेनि भेल्यूखौ बिदों होमबा जोङो बेखौ बानायनो हायो बोरै दङ बेखौ सल्व खालामनांगोन fx इक्वल टू जोंना मा 5x minus 4x square plus 3 ओमफ्राय x नि जायगायाव -1 पुट खालामनांगोन आरोखि होमबा 5 into x माइनि मा -1 minus 4 into x माइनि मा -1 पुट खालामदो होल स्क्वायर प्लस 3 बेखौ सल्व खालामदो 5 जों -1 जों इनटू खालामबा -5 माइनस दाना नैबे -1 मोननै -1 स्क्वायर माइनि -1 मोननै सानजाबा +1 +1 जों 4 जों सानजाबा 4 आनो ओमफ्राय +3 दा बेयाव जोंहा नुबाय -5 -4 मा जायो -9 जायो +3 दाना मा जागोन बेयाव माइनासआ 9 आ देरसिन माइनासआ थाबाय सिना 9 निफ्राय 3 दानख'दो 6 -6 होमबा बेनि कारेक्ट आन्सारा मा जायो -6 बेबायदि सल्व खालामनांगौ बां बिदाबखौ होमबा ऑप्शन नंबर सी आव दङ -6 होमबा बे क्वेश्चननि कारेक्ट आन्सारा -6 दाना फैदो नेक्स्ट क्वेश्चन क्वेश्चन नंबर 9 आव फैबाय नोंथांमोननि स्क्रिनाव क्वेश्चन 9 आवबो जोंना भेल्यू दिहुननांगौबा मान दिहुननांगौ दा भेल्यू अफ pt इक्वल 2 plus t plus 2t square minus tq when t is 0 आच्छा t आ 0 जायोब्ला होमबा बेनि भेल्यूखौ दिहुननांगौ होमबा बेखौबो जों सल्व खालामनांगोन जोंना दङ बेसेबां pt इक्वल टू 2 plus t plus 2t square minus tq होमबा 2 plus t नि जायगायाव 0 होदो प्लस 2 into t नि जायगायाव 0 स्क्वायर माइनस t नि जायगायाव 0 क्यूब होमबा बेनिफ्राय जों मोनथिबाय 2 plus 0 plus 0 स्क्वायर माइनस 0 जों 2 जों इनटू खालामबा 0 माइनस 0 होमबा जोंहा बेनि कारेक्ट आन्सारा मा जागोन प्लस 0 माइनस 0 कैंसेल होमबा 2 plus 0 मा जागोन 2 होमबा बेनि कारेक्ट आन्सारा 2 ऑप्शन नंबर ए ऑप्शन नंबर ए आ बेनि मा कारेक्ट आन्सर दाना फैदो क्वेश्चन नंबर 10 क्वेश्चन नंबर 10 आव बुंदों नै द जीरो ऑफ द पॉलिनोमियल fx इक्वल टू 2x plus 7 इज माने बेयाव बां बिदाब 2x plus 7 नि लाथिख'खौ दिहुननांगौ होमबा लाथिख' दिहुनोब्ला जों बोरै खालामो ओरैहाय लोगोफोर समान समान 0 होनांगौ ओरै fx इक्वल टू 2x plus 7 नालाय नैबे fx नि जायगायाव जोङो मा होनांगौ ओरै 0 होनांगौ इक्वल टू 2x plus 7 आं बेखौ फिदिंनानै बानायबा मा 2x plus 7 खौ लिरग्रोबाय ओरै समान समान 0 खौ लिरनो हायो दाना 2x नैबे plus 7 खौ आङो समान समान बाह्रो हरनो हायो 0 नि जायगायाव थांबा बेयो -7 जाहैगोन ओमफ्राय बेयाव x खौ लाखियोब्ला -7 खौ मा नैबे 2 आ ओरै रानगोन होमबा जोंहा मा मोनो 0 आ -7/2 मोनो बे एन्साराव दंना गैया नायदो होमबा -7/2 ऑप्शन नंबर डी आव दङ होमबा बेयो बिनि कारेक्ट आन्सार दाना फैदो नेक्स्ट क्वेश्चन बेयाव फैबाय व्हाट इज द डिग्री अफ द पॉलिनोमियल √3 आच्छा बेबायदि फैयोब्ला जोंना जुदि सोलायस्लु गैयाब्ला अनजिमाल' थायोब्ला नोंथांमोना बेखौ थादों बिदाब होननानै बुंनांगोन होमबा बेनि डिग्रीया मा जायो बेबायदियाव अनजिमाल' थायोब्ला बेबायदि अनजिमाल' थायोब्ला बेनि डिग्रीया मा जायो जोंना x टू द पावर 0 जायो हा होमबा बेनि कारेक्ट आन्सारा मा जागोन 0 ऑप्शन नंबर ए आ दाना फैदो नेक्स्ट क्वेश्चन क्वेश्चन नंबर 12 आबो बिदिनो आं दासो एसे सिगाङाव बुंखाबाय द डिग्री अफ द कन्स्टेन्ट पॉलिनोमियल जुदि दिदोम बां बिदाबनि मा डिग्रीखौ बिदों दिदोम बां बिदाब माने जोंहा अनजिमाफोरखौ होननानै बुङो कन्स्टेन्ट माने अनजिमाफोरखौ नङा होमबा जेनेबा 1 2 3 बेबायदि गोबां जानो हागौ होमबा जोंहा बे बायदि कन्स्टेन्ट पॉलिनोमियलनि डिग्रीया जेब्लायबो मा जायो 0 जायो 0 खोथा नैबेयाव 7 नि डिग्री बिबाय होमबा मा जागोन बेयो 7x टू द पावर 0 जागोन होमबा बेखौ जोंहा मा खालामो सरि
7 into x to the power 0 माने जोङो बेनि भेलुखौ 1 होनो हायो ओमफ्राय सानजाबबा मा जायो 7 माने बे 7 आ कन्सटेन्ट ना होमबा कन्सटेन्टनि जोंना डिग्रीया मा जायो माने टू the power 0 जायो 0 होमबा बेखायनो बेनि कारेक्ट एन्सारा नैबे 0 जायो नोंथांमोना निश्चय बुजिबाय दाना फैदो 13 नम्बर कुइसन दाना 13 नम्बर कुइसनाव फैबाय 13 नम्बर कुइसनाव बुंदों one of the linear factors of 3x square plus 8x plus 5 बेयाव मा होनना बुंदों 3x square plus 8x plus 5 नि सानजाबगिरि मोनसेया जागोन होननानै बुंदों बेयाव जोंना बेयो मायाव जोंहा बेयो जों क्वाड्रेटिक इक्वेशन एबा जौगानाय बिदाब गोबाङाव बेयो दङ क्वाड्रेटिक पलिमिनेलाव दङ बेयो होमबा बेनि जोंहा मा खालामनांगौ फैक्टर माने सानजाबगिरि बिजिरनांगौ सानजाबगिरि बिजिरनानै एन्सारा बबे बेखौ बासिनांगौ मानोना जुदि जौगानाय बिदाब बा बेनि सानजाबगिरि बिजिरनायनि एन्सारा मोनबेसे मोनोमोनलाय मोननै मोनोमोन मोननैनि मादाव बेयाव मोनसेल' होनाय दङ बबे मोनसेया जायो बेखौ बासिनांगौ होमबा बेखौ जोङो सल्भ खालामदो 3x स्क्वायर प्लस 8x प्लस 5 खौ आं सल्भ खालामनानै देखायबाय नोंथांमोननो 3x स्क्वायर प्लस x बेखौ आं हायो 5 प्लस 3 नोंथांमोना निश्चय फैक्टराइज खालामनायखौ रोंखागोन बेखायनो आं डाइरेक्ट खालामबाय 3x स्क्वायर प्लस 5x प्लस 3x प्लस 5 कमन लादो कमन लाबा आं 3x कमन लाबा बेयाव सरि आं बेयाव मा कमन लानांगोन x कमन लाबा बेयाव मा थागोन 3x प्लस 5 ओमफ्राय बेयाव आङो बे मोननैयाव मा 1 कमन लाबा मा जागोन 3x प्लस 5 थागोन होमबा मा मोनखो जोंहा x प्लस 1 ओमफ्राय मोनसेया मा 3x प्लस 5 मोनबाय होमबा फैक्टराइजआ जोंना मा मोनखो बेयाव x प्लस 1 ओमफ्राय 3x प्लस 5 नाथाय बे कुइसननि अपसनाव जोंना x प्लस 1 आल' होनाय दङ होमबा बेयो कारेक्ट एन्सार अपसन ए दाना फैदो नेक्स्ट कुइसन 14 नम्बराव नोंथांमोना निश्चय बेखौ हासिगोन दा कोएफिशिएंट अफ x इन 7x स्क्वायर प्लस 6x माइनस 2 बेयाव सोरनि थाफादेरखौ बिदों x नि थाफादेरखौ होमबा x आ बबाव दङ x आ नै बा x नि थाफादेरा बेयाव मा दं 6 आ बेनि मा जागोन कारेक्ट एन्सार जागोन अपसन नम्बर बी दाना फैदो नेक्स्ट कुइसन कुइसन नम्बर 15 आव बुंदों बेयाव व्हिच अफ द फलोइंग इज एन एग्जाम्पल अफ द क्वाड्रेटिक पलिमिनाल बेयाव जौगानाय बिदाब गोबांनि एग्जाम्पलखौ सोंदों होमबा क्वाड्रेटिक पलिमिनाल माने जोंना मामोनलाय डिग्रीया 2 थानाय थारमाने बेनि लिरनाय महरा माबायदि जायो ax स्क्वायर प्लस bx प्लस c बेबायदि महरनि जायो मा डिग्रीया 2 थानाय जानांगोन होमबा बेयाव डिग्री 2 गोनाङा बबे नैबे अपसन नम्बर बी आ बेनि कारेक्ट एन्सार 2x स्क्वायर प्लस x माइनस 1 आ फैदो दानिया नेक्स्ट कुइसन कुइसन नम्बर 16 कुइसन नम्बर 16 आव बुंदों फाइंड द भेल्यू अफ x स्क्वायर माइनस 5 स्क्वायर मा x स्क्वायर माइनस 5 स्क्वायर नि मानखौ दिहुननांगौ नोंथांमोनाथ' बेखौ हाखागोन निश्चय x स्क्वायर माइनस 5 स्क्वायर x स्क्वायर मीन्स बेसेबां सरि मा होननानै बुंदों बेयाव 7 स्क्वायर मीन्स बेसेबां 7 खौ डाबल खालामदो 49 ओमफ्राय 5 स्क्वायर माइनि 5 खौबो डाबल सानजाबदो बेसेबां 25 होमबा 49 निफ्राय 25 खौ माइनास खालामदो होमबानो मोनबाय 9 आव 4 थांबा 9 आव 5 थांबा बेसेबां 4 ओमफ्राय 4 आव 2 थांबा बेसेबां 2 24 होमबा बेनि कारेक्ट एन्सारा अपसन नम्बर सी दाना फैदो नेक्स्ट बेयाव कुइसन नम्बर 17 आव बुंदों इफ x स्क्वायर प्लस kx प्लस 6 इक्वल टू x प्लस 2 x प्लस 3 फॉर ऑल k फाइंड द भेल्यू अफ k बेयाव k नि मानखौ दिहुननो थिनदों होमबा जों बेखौ सल्भ खालामनांगोन होमबा बेयाव बुंदों नै x स्क्वायर प्लस kx प्लस 6 आ सोरजों समान जायो x प्लस 2 आरो मा x प्लस 3 जों समान जायो होमबा बेखौ सल्भ खालामदो सल्भ खालामबा जों मोनगोन मा x स्क्वायर प्लस kx प्लस 6 इक्वल टू बेखौ जोङो इनटू खालामदो x जों x सानजाबा मा जागोन x स्क्वायर x जों 3 जों सानजाबा प्लस 3x बेनाव 2 जों x जों सानजाबा प्लस 2x ओमफ्राय 2 जों 3 जों सानजाबा 6 बेबायदि होमबा बेयाव जोङो x स्क्वायर केन्सेल आउट खालामबाय होमबा मा थाखो बेयाव ओरै kx प्लस 6 थाबाय इक्वल टू ओरै राइट साइडआव 3x 2x मा जायो 5x प्लस 6 बेबायदि थाबाय दाना जोंहा बेखौ खालामबावदो ओरैहाय 6 दं ओरैबो 6 दं केन्सेल ओमफ्राय नैबे kx थाबाय ओरैहाय 5x थाबाय होमबा बे x केन्सेल होमबा k आ बेसेबां 5 होमबा बिनि कारेक्ट एन्सारा मा जागोन
5 जागोन ऑप्शन नंबर डी आ बेनि करेक्ट आंसर बेबायदिबो फैनो हागौ दानिया नेक्स्ट क्वेश्चन क्वेश्चन नंबर 18 आव दङ what is the zero of the polynomial px equal cx plus d बेयाव मा होननानै बुंदों नैबे px equal cx plus d नि लाथिख'खौ बिदों बा लाथिख' दिहुनोबाथाय समान समान लाथिख' होनांगौ होननानै आङो सिगाङावनो बुंखादों होमबा बेनि जिर'खौ जों दिहुनसै होमबा मा जागोन नैबेयाव डाइरेक्ट आं उल्टायनानै लिरखाबाय cx plus d equal to मा 0 दिहुननांगौ नालाय 0 होदेरदो बेनि उनावहाय मा cx plus d खौ समान समान बानायनानै लांबा माइनास d x खौ लाखिदो होमबा माइनास d खौ c आ रानबाय माइनास d बाय c जागोन एन्सारा जाय ऑप्शन नंबर c आ बेनि करेक्ट एन्सार दाना फैदो नेक्स्ट क्वेश्चन 19 क्वेश्चनाव फैदो द जिर' अफ द पलिनोमियल px इक्वल -5x plus 5 थारमाने बेयाव मा -5x plus 5 नि लाथिख'खौ बिदों होमबा बेखौबो बिदिनो खालामदो बेयाव दङ ओरै px इक्वल टु -5x plus 5 होमबा जोङो बेखौ बानायबा आं फिदिंनानै लिरखाबाय -5x plus 5 खौ लिरबाय ओरै इक्वल टु 0 दाना बेनि उनावहाय आङो -5x plus 5 खौ समान समान बानायनानै लांबा -5 बेनाव जुदि आं x खौ लाखियोब्ला -5 खौ -5 आ रानबाय दानबा बेसेबां मोनबाय जोंहा x इक्वल टु 1 होमबा बेनि करेक्ट एन्सारा 1 ऑप्शन नंबर डी आ बेनि करेक्ट एन्सार दाना फैदो नेक्स्ट जोबथा क्वेश्चनाव फैबाय क्वेश्चन नंबर 20 which of the following is a constant polynomial माने गाहायाव होनाय बबे बिदाब गोबां आ थादोम एबा दिदोम कन्स्टेन्ट होननानै बुंदों होमबा बेयाव कन्स्टेन्ट माने आं दहाय बुंखाबाय अनलि जोंना मा थायोमोनलाय अनलि मा थायो अनलि नाम्बार एबा अनजिमाल' थानाय अनजिमाल' थानाय बिदाब गोबांखौ जोङो मा होननानै बुङो कन्स्टेन्ट पलिनोमियल थादोम बिदाब गोबां होमबा बेयाव जोंहा अनलि अनजिमाल' थानाया बेथ' नंखाया बेबोथ' नंखाया होमबा ऑप्शन नंबर बी आ बेनि करेक्ट एन्सार होमबा बेखिनियावनो आङो एमसीक्यू बेसिक लेभेलनि 1 बेखौ लाखांबाय नेक्स्टआव आङो एसे एडभान्स एमसीक्यू 2 बेखौ लानानै फैगोन नेक्स्ट भिडिअआव होमबा बेखिनियावनो जोब्बाय थेंक इउ